गुड मर्निं लोगोफोर नै जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो थांगासिनो आंनि आब' आरो बिबोनां आं आरो दा थांगासिनो जोङो लामायाव दं आरो दा ओमफ्राय मा जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नुलांखागोन नायलांबाय था भिडिअखौल' अब्लानो मिथिगोन आरो नै दा सफैबाय जों जायगायाव नायलांबाय थाबानो जाबाय आरो दे बिदिब्ला नायलांदो लोगोफोर माया ला जाम्बि गाबोन निजिरा लांफागोन सिङाव सोनानै नै मालायनि गारियाव गाखोनानै बिसिना क्लियारलि जाजोबथ'वाखै आरो बानायनाया ओमफ्राय बानायबावनांगौ दं नालाय ओरै फारसेथिं बेखायनो हाबगोरबाय आरो दिनै हाबगोरनो नागिरबाय ओमफ्राय बै खावसेखौ सिफायनानै आरो गोदान बैथिं लुबावनांगौ नालाय बेनिखायनो दिनै हाबनानै लाखाबाय आरो मोजां बारायखाबो नालाय दिनैनो हाबनाय थारिख दंखायो बेखायनो हाबनानै लाखाबाय ओमफ्राय दा नायलांदो बिदिब्ला थाइजौ बिलाइ सुबाय ओमफ्राय हानोसै दा नै नालेंखरबो सुखांखाबाय फांखा जाबाय नोंखौ होनदां नैबेनो आरो गेटआ बेयावनो दा ना दा सिङाव देखायगोन सोरबा फैबाय नै जोंना आसोलाबो सफैबाय थाग थिग टाइमावनो सफैबायबा नोङो आवसाव थाग थिग टाइम सफैबाय जाम्बि दाहो आंखौ बेबायदि होजाथ'लाबाया आं बैयाव सासगोन ना दाखौ दोनथालायबाय जोंना ब्लगा बेसेनो गस्ला जागोन आंनिफ्राय मोनगोन थां बहाय थाहैनांगौ नोंलाय नों बिदियाव खालामनो नागिरदों आखाइ खबदो थांगोन आं भिडिअ खालामनो ओम आकबर फादवारिनि gwdan habbai gwdan habbai gwdan habbai जय आखिनाथि गरजेन जागोन औ gwdan habbai gwdan habbai gwdan habbai gwdan habbai
Habbai, Gwdan Habbai, Gwdan Habbai, Jai. Gwdan Habbai, Jai Mahapanche. 네. Om Gwdan Habbai Kalinaini, Om Aswari Faswarini, Gwdan Habbai, Gwdan Habbai, Gwdan Habbai, Ya, Tina Tingorjen. Oh, Gwdan Habbai, Gwdan Habbai, Gwdan Habbai, बे गोदानसोना बे माबायाबो गोदानजोबसोना Gwdan Habbai, Gwdan Habbai, Nuri बे नोंनि रुम ना दोनबाय जा बार बारदों बेयाव
लावदुम फुर रानबाय लाबो बैथिंसो दं खाथियाव जि जाबाय नै आइयौ देन्जार जाखायो वाटारमेलन जाबावबाय न' गोदाननि जानो दिखे दो माले मानसिफोर दिखे ना आंनि जाफ्लांग्राफ्रा ओंखाम फैबाय नै जोंना जानाय सासे मोनसे नै सामब्राम गैयियासो पनिर दंनो औ मिरामिससो आरो दिनै ना जोंना आइटेमा नैबे ओंखाम दां ना ओंखाम ना ओंखाम ओमफ्राय नैबे मुदुल बिबार होलायलाय नैबेदि दुरुं खाजागौमोन ना मावगोनबो ओमफ्राय बिजौबो लागोन नैलाय माबायदि खायगासिनो नुवाखै नोङो बे मा बे मावगोनबो खेबगोनबो आरो
ओमफ्राय सामसबो गैया आरो सामस लायनां र' ओंखाम जाबाय बिदा बिनानाव मालाय नै एबार दा नेक्स्टआव मा जानो गोसो मिथिबाय एबाराव जाथ'खागोन ना आं दा जों जासिगोनथ' आरामनो जों नोंनिखौनो लाबोदों मानो होनबा एबारनिया